जेम्स नापेन्स ब्लू मास्टार इंराजी फिल्मनि एक्टर हिन्जाव बुन्दा आखाइदो मोजोमनानै उदैनि साइडआव सौगोन ना खामि हारा मोनथामबाया बां मानसि नङा बड'लेण्ड टाइगार समझ रहे हो बुदलायनोबा बुदलायनो होन भाई आरो नोङो आंदो भिडिअआव नांलायखांनानै नोङो आंदो बुदलायनोबा बुदलायनो होन फिल्डआव रायजोफोरखौ लाना बुदलायगोन आंनि खेबसे सौनायावनो इदो मोजोमनानै उदैनि साइडआव नोंनि खामि हारा मोनथाम जवाबां मानसि नङा जेम्स आं गिबेले लोगो आयो आं बिराद गिबेले बड़ा हरामी हो बेटा नों बायदि हिन्जाव बुन्दानि बाथ्राखौथ' रावबो खोनासङा ना खान्ता नै देखायदां खान्ता हामनागोन नोङो जाम्बा बड'लेण्ड टाइगार आं प्रमद बर' सारखौ फंसेबो रायाखै दासिमबो सार नों सासे शिबसो नों गाबनाङा होनना बुंदो नों माखौ लाजिदो जाम्बा बड'लेण्ड टाइगार सैमा न'आव सिरि सिरि उन्दुबाय थानोसो सानैदों बिदि नांलाय नाङा गावगाय न'खराव उन्दुबाय आराम उन्दुबाय था फेरला आदा जेम्स आरो बड'लेण्ड टाइगार नोंसोरनि थाखाय नांलायनाया जेबो राहा गैला नोंसोर सानैजों नांलाय जोंहा बड'लेण्डनि बिटिआरनि सेक्सि रमान्टिक बिउटिफुल ब्लगार मिस्टार जोंमा बसुमतारी नोंथाङा बारा हाबसन नाङा दै नङाबा नोंथाङा दायो गारांल'सो एसे थांदों दा खिन्थु आखाया माथिं थांगोन आरो खामि हाराया माला बायलांगोन फात्ताखौनो मोननाय नङा नोङो माने डेन्जार बस गोजाखा सोरबा सौख्रुबग्रा सोरबा बुख्रुबग्रा डेन्जार खाथार बारा हाबसनथारनाङा खिन्थु जों माखौसो बादा होदों सलायबाय नोंलाय तो खुलुमबाय गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय तो दानिया जोङो नोंथांमोना नुखाबाय ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेइलाव नायना मिथिखाबायानो जानो हागौ जों सोरनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों तो जोंहा ओरैथिं दङ जोंहा बर'नि मोनसे दावहा गिदिरथार माने बे ससियेल मिडियाल' नङा माने जोंनिया सोरबा कन्ट्रोभार्सि जायोबा ससियेल मिडियानि गेजेरावल' जायोमोन नाथाय बिथांमोननिया देहाजों देहाबो सोलेरजों सोलेरबो कर्टजों कर्टबो जानो हागौ तो बेनिखायनो एसे साबधानै बुंनाया मोजां जागोन खोमा नङा होमबा तो जिखियानो जाया मानोथ' मिस्टार जेम्स एबा आदा जेम्स मुसाहारि आरो लोगोसेनो ओरै जोंहा बड'लेण्ड टाइगार एबा धनजिब नार्जारिमोन नामा तो जिखौ जोङो मिथिनाय बायदिब्ला एबा नुनाय बायदिब्ला जों ससियेल मिडियानि गेजेराव गिबियावनो आदा जेम्सआ मोनसे भिडिअ बानायदोंमोन जाय भिडिअ बिथाङा मोननैसो बाथ्रा बुंदोंमोन आरोना तो नोंथांमोना नैबे टाइटेल आरो थाम्बनेइलखौ नायनानै लाखादो तो टाइटेलाव बुंदों जे आदा जेम्सआ जे बर' हारिखौ खौसे खालामदो सार एबा सार बर' हारिखौ खौसे खालामदो अब्ला बेयावलाय माथो गोरोन्थि जालांखो आं साननानै मोनासै आरोना आंनि मथेब्ला तो धनजिब रामसियारि ना माना मोनथाय जिखुनु बड'लेण्ड टाइगारखौनो हमना लाथ'दो बड'लेण्ड टाइगाराबो गोबाव समनिफ्रायनो जोंनि बर' हारिखौ खौसे खालामनायनि थाखाय बाथ्रा बुंबोदों तो माथो सेमानो बेयावलाय मा नांज्लायनांगौ बाथ्रा दं एबा मा गोरोन्थि जालायखो आं हमनो हायासै आरोना तो जों बयबो बुंनो मोनखागोन जे जों बर' हारियाव जोनोम मोनबाय जेथिया अब्लाथ' जों बुंनो मोनखागोन जे जोंनि हारिया खौसे गैयाब्ला आलाय सिलाय जानानै थादोंब्ला बर' हारि खौसे जादो एबा जों बर' हारिया खौसे जानांगौ होननानै आरो बिथाङा बे भिडिअआवनो सुसुनदेरनानै बुंदों जे बिथाङा बुंदों जे आदा जेम्सआ बुंदों जे जों दिनै मेगन थाइनैजों नुयो जे जोंनि डिफेन्सआव मावनाय सुबुंफोरा एबा गोजौ रेंकआव थानाय सुबुंफोरा गोबां बिबांनि खम तो जों दिनै उदालगुरि चिरां बाक्सा क'क्राझार बेफोराव नायोबानो नुगोन जे एसपि साबैसे बर'आ दङ ओमफ्राय गोबां बिदिनो डिएसपि आरो डिएसपिफोराथ' बहुत गिदिर जायो नङा होमबा रेंकआ तो जोंनि एसपि असि डिसि तो गोबां बिबांनि खमखौ नुनो मोनो तो बेयाव मख'दों बेनिखायनो बुंदों जे आदा जेम्सआ जे जों बर' लाइमोनफोरा बेफोरावबो बाहागो लानांगौ आरो बेफोरजोंबो माने बेफोरखौबो मोननो हास्थायनांगौ बेफोरनि थाखाय जुजिनांगौ तो आरो बेफोरनि थाखाय गोबां सुबुंफोरा गाइडलाइन होनांगौ माने गाइड होनांगौ आरोना जायफोर बिथांमोना गोजौआव दङ बिथांमोना खोन्थानांगौ मा खालामबा मा जायो मा खालामबा मा जायो बे बाथ्राखौ मख'नाय मोनदों तो आं बेखौ गोबां मोजां मोनदों थारैनो जों दिनै नुनो मोनमारो जे जों माबा मोनसे जुदि असिडिसि बेफोरबायदि लोगो हमनो एबा माबा मोनसेनि थाखाय थाङोब्ला जों नुनो मोनमारो दिनै बर' होननाय सुबुङानो गोबां खम बेफोर जायगायाव तो बेनिखायनो बर' लाइमोनफोरा बेयाव थारैनो नाजामारनांगौ
Good, very good. तो जोंहा नैथि भिडिअ आदा जेम्स मुसाहारिनियाव मोनसे भिडिअ फैदोंमोन आं BPF नि नङा आरो लोगोसेयैनो आं प्रमद सरखौ गाज्रि बुङाखै तो obviously जों नुदों जे जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै एबा गाज्रि राव जेबो बुंनाय नुनो मोनाखै जों बेफोर भिडिअआव तो बिथाङा गावनि बुंनायफोरखौल'सो बुंदों जेबो गाज्रि राव बाहायाखै नाथाय आं बुंनो थांगोन जे जोंहा बड'लेण्ड टाइगार बिथाङा जेतिया एक्स मा होनगोन सिएम जोंहा हाग्रामा महिलारि बिथांखौबो बिथाङा गोबां कुइसन सोंदों गोबां गाज्रि मोनफा मोननैबो थानो हागौ राव बाहायनाय नाथाय जेतिया सोरबा सासे जुदि इन्डिभिजुवेला गावनि पार्टिनि गावनि बसखौ जुदि माबा मोनसे कुइसन सोङोबा एबा माबा मोनसे पार्सनेल ओपिनियन शेयार खालामबा गाज्रि जायोब्ला अब्ला सिगांनियाबोथ' गाज्रियानो जागोन नङा होमबा रायजोफोर ये बड़ी अच्छी बात कही आंनि मथेब्लासो आरोना मानि थाखाय होननानै बुंब्ला राइट टु स्पीच जोंहा आर्टिकल नम्बर 19 आ बुङो जे इन्डियान कन्स्टिट्यूशना जोङो राइट टु स्पीच मोनो आरो लोगोसेनो जों मोनो जे जोंहा मोनो जे राइट टु शेयार पर्सनेल ओपिनियन बेखौ जों मोनो अब्ला आं सानगोन जे जेबो गाज्रि रावबो बुङाखै अब्लाथ' गनायजाथावमोन दानिया जोंहा एन्ट्रि जानोसै मिस्टार बड'लेण्ड टाइगार तो बिथाङा गावनि चेनेलाव मोनसे भिडिअ लाबोनायसै बे भिडिअ लाबोदों जे केमस्ट्री जेम्स बेफोरनि सायाव गुवारै सावरायनाय माने गोबां बाथ्रा जेम्स ना फेम्स ब्लू मास्टार इंराजी फिल्मनि एक्टर हिन्जाव गुन्दा नोंनि मालूम ना जोंहा मिस्टार जेम्स बिथांखौ बिथाङा ब्लू फिल्मनि एक्टर इंलिश फिल्म खालामग्रा बेफोरबायदि बायदि बायदि बाथ्रा बुङो स' आं सानबाय आरोना बेथ' जुदि पलिटिकेल मेटारमोनब्ला एबा पलिटिकेल नांज्लायनाय जादोंमोनब्ला बेलायाव बेनिफ्राय खारसनफैलायखो जोंना महामाया मा होनगोन बेखौ बयजोंबो सिनायजानाय एक्ट्रेसआलाय बहानिफ्राय फैलायखो गजब बेइज्जती है जिखियानो जाया नोंथांमोना बुजिखाबाय बिथांमोना मा नांज्लायबाय थादों थ' नोंथांमोना बिथांमोननि ससे भिडिअखौ नायगोन नेथ' बिदिबा नलबारिनि साला गावगाय बिटिआरआव हाबफैनो गारनानै हिनजावा हारसा नालाय भगबान आंथ' हारसादो मिलायनायालै आं थैलांगोन भाई आं गाबोन मोनसे भिडिअ लाबोगोन आं थैलांगोन खिन्थु आं हारसादो मिलायनायालै Good, very good. खालामनाङा बेखौ तारमाने भगबाना गासैबो मानसिखौ रायनो होदोंमोन बेखौ बेनिफ्राय लास्टआव भगबाना बेखौ जोख्लायना जेम्सखौ रायनो होदो नोंसोरथ' जेम्सखौ मिथिखायो जेम्सआ होनखायो आं डेन्जार माने आं बुंखाया भाई जेम्स बानेसो नमस्कार खुलुमबाय जेम्स बानेसआ आंखौ बेलेग दं बेलेग बा जि गिदिर दं बाबा आं गिनानै बथागोन मोनलायलांबाय बड़ा हरामी हो बेटा जोंगानियाव फैगोन जेम्स बानेसआ आंखौ दंखलाव लानानै थांगोन दै दौगोन आरो बेन्चआव लाबोगोन फुथुना बिखायाव नारना बंद करो हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ बेनिखायनोथ' बियो जोंखौ गासैबो आंनि लोगोफोर बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो गावबा गाव इउटुबाव होजोबना ला बे नन बिटिआरआव थानानै हारसा हिनजाव हाबा खालामनायखायनोथ' जोंखौ बर'खौ बियो बुदायनो नागिरदो बेखौनो इउपिपिएलनि गथ'फोराबो नंथारगौ होननानै भाई बेनि बाथ्राखौनो लानानै नांनो नागिरो भाई बेफोरबायदि माबा नाङा होनखायो आं जों खौसे जानांगोन जोंखौ गादबजोबथारबाय नोंसोर गुबुन जायगायाव नायफाय आं जाय जायगायाव दङ बर्डारसो नोंसोर नायफाय न'फोरखौ माबायदि गोबाबिनबायलां आरो मा होनदो हारा सफैनो ओंखारदो हाराया बायबायलै हारायानो बायलांजोब्बाय आंनियाव डक्टर थांनांसिगोनलै जेम्स बानेस डक्टर थांनांसिगोन सारालाय एक्टिंखौ मोजाङैनो रोङो माथो सारा एसे फिल्म इन्डास्ट्रियाव ओंखारबावब्ला एक्टिंआ दामाका जागोन सुपारस्टार जाबावगोनसो खोमा बायजोब्बाय हारायानो देख रहे हो ना स्ट्रेटेजी देख रहे हो तो जिखियानो जाया मानो तो आंनियाथ' बैसोआबो उन्दै आरो साबस्क्राइबाराबो उन्दै तो बे भिडिअआ नोंथांमोननिसिम मोनहैगोन ना मोनहैया आंबो मिथिया नाथाय आं बे समाव बेखौनो बुंनो नागिरदों गिबियाव आं पाब्लिकफोरखौनो बुंनो नागिरदों जे पाब्लिकफ्राबो जाहाथे भिडिअ बानायबाव होथार माथार बेफोरबायदि जाहाथे बांद्राय माने अभारद्राय सापर्ट
खालामा बांद्राय बेफोरबायदि जों पाब्लिकफ्राव बांद्राय बिदि होथार माथार बुलायथार बेबायदि सापर्ट होबाय थायो माने जानाङै खामानिया जानानै थाङो थ' गिबियाव आं पाब्लिकखौ एसे थान्दायै थानो एसे बुजायलायनो थाखाय कमेन्टनि गेजेरजों बुंनो थाखाय होबाय जाहाथे माने आरो लोगोसेनो भालगारिटी वर्ड्स गाज्रि राव बाहायनायखौ नुनो मोन्दों बेफोरखौ एसे खम खालामलायबा आं मोजां जागोन सानो आरोना जोंनि पाब्लिकफोरखौ माने मोजाङै एसे पइन्ट गोनां लजिक पइन्ट माने एसेबाबो बुंनानै जाहाथे बिथांखौ सिरि थाहो बेफोरखौ आं लुबैयो जाहाथे बेफोरबायदि गाज्रि रावल' बाहाया आरो नैथियाव आं बेखौनो बुंगोन जे सानैबो नायनो थाङोबा सेमानो आंनि थाखायबो सेमानो बिथाङाबो सासे हारि अनफावरि हारिखौ खौसे जाजानो लुबैयो आरो हारिखौ जौगाजानो लुबैयो आरो आदा जेम्सआबो एखे बे जौगाजानो लुबैयो डेभेलप जाजानो लुबैयो बेयो थार नाथाय आं सानो जे बिथांमोननि गेजेराव एसे मिसआन्डारस्टेन्डिं जालायलायनानै दङ एबा बुजिलायनाया माने बेना बेलेग जालायलायनानै दङ जुदि नोंथांमोना माने एक्सट्रायावनो ओरैबायदि नोंथांमोना जोंखौ मटिभेट खालामनो हाखादों एबा जोंखौ एसे सोलायहोनो हादों अब्ला आं मिजिंथियो जे नोंथांमोना सानैजों ग्रोब लोगो लानानै जुदि दावखोलायोब्ला मोजाङै जोंनि बर' हारिनि गथ'फोरखौ एबा पाब्लिकफोरखौ फोरमायलायोब्ला नोंथांमोननि टेलेन्टखौ फोरमायलायोब्ला जोंनि बर' हारिखौ माने एसेबाबो जौगानायाव रावबो हमथानो हानाय नङा होननानै आं सानो थ' बेनिखायनो आं आंनिफ्राय बेखिनिखौनो बुंबाय जुदि माबाफोर नोंथांमोना गोरोन्थि मोनदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय आरो लोगोसेनो नोंथांमोननि बायदिब्ला माबायदि जानांगौ एबा सोरनिया राइट सोरनिया रं नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय थ' बास आं बेखिनिखौनो बुंबाय